जोंनि गासै बर' फरायसा बिथांमोननिसिम आं फंनैसो बड' एडभाइजार इउटुब चेनेलनिफ्राय गुरै रावजों बिथांमोनखौ खावलायनो सानदों। अन्नानै बिथांमोना जेन मोजां फरायो, फैबाय थानाय मेट्रिक आनजादनि थाखाय जाखिनि थाग थियारि जाबाय लोगोसेनो बबे साबजेक्टआ क्लियार जायाखै थाबैनो क्लियार खालामना लानाया मोजां। सम गैला, नोंथांमोननि आखायाव सम गैला। गिबियावनो गावनि सन्मान, लोगोसेनो बिमा बिफानि सन्मान, बिदा फंबाय बिनानावनि सन्मान, फोरोंगिरिफोरनि सन्मान, फरायसालिनि सन्मान लाखिनो हायो। अन्नानै आं खावलायगोन, माब्लाबाबो दासान जे आं थार्ड डिभिजनाव पास जाबानो जागोन, ओरैनो फरायखायाखै, सेकेन्ड डिभिजन जेने तेने मोनबानो जागोन, बिदि सानब्ला जानाय नङा। फार्स्ट डिभिजन मोनबानो जागोन, बिदि सानब्लाबो जानाय नङा। जेब्लाबो गोजौ बिथिंखौ नायनानै मोजां पारसेन्टेजखौ सेथि मासि सारा भारत नाङै मोनथिजानाय बै थांखिखौ होसोनानै फरायनायखौ आवगायो। मोजां फरायसालियाव एडमिसन खालामनो हायो। बांसिन जोंनि बर' आइ आफाया गोरिब, बिखौ सानब्ला जानाय नङा। आंनो गोबां मुवानि आंखालाव दोनदों, बेखौ सानब्ला जानाय नङा। दानि मुगाया ओरैबायदि थावरिनो गोब्राब, बेखौ नोंथांमोना नुखानाय। दानि जुगाव, आथिखालनि जुगाव माबायदि फरायनाय सुबुंनि गोनांथि दं, नोंथांमोना थारैनो बुजिखायो, साननो रोंखायो। बिनि थाखायनो नोंथांमोना गोसो होयो। थासारिखौ नायनानै मोजां फरायो। आं बड' एडभाइजार इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै खावलायहरबाय।